बड'फा युथ क्लाबनि बानजायनायाव गलाघाटनि जयपुख्रि स्टेडियामाव प्राइजमानि जोलुर बादायलायनाया जोबनानै थांबाय। गलाघाट जिल्लानि सिसुपानियाव थानाय जयपुख्रि स्टेडियामाव बड'फा युथ क्लाबा फैला बसुमतारी आरो अदेबाला गयारी गोसोखां प्राइजमानि जोलुर बादायलायनायखौ खुंफुङो। बे जोलुर बादायलायनायनि जोबथा जोलुर बादायलायनाया नागालेन्डनि सांलाथां एफसि आरो आसामनि जयन्तिपुर बिरफुं क्लाबनि गेजेराव जानानै थाङो। जोलुर बादायलायनाया 2-2 गलाव ड्र जानायनि उनाव टाइ ब्रेकाराव गेलेनायाव नागालेन्डनि सांलाथां एफसिआ आसामनि जयन्तिपुर बिरफुं क्लाबनि हेंथायै 3-2 गल सोनानै देरहासार जानानै सेथि बान्थाखौ मोननो हायो। मख'नो गोनांदि BKWSनि EM प्रदीप सरगयारिया बड'फा इउएन ब्रह्मनि सावगारियाव आलारि सावनानै जागायजेननायनि उनाव गलाघाट डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसारआ जोबथा जोलुर बादायलायनायखौ बेखेवनानै होयो। जोबथा प्राइजमानि जोलुर बादायलायनायाव BKWSनि लेङाइ गाहाय रमिय' पि नार्जारि, EM प्रदीप सरगयारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरिफोराबो बाहागो लादों। आङो बानजाय आफादनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जाय न'खरा जोंनो दिनैनि नैबे खेलखौ सालायनायाव जि रां राशि होनानै मदद होबाय बिथांमोननि न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरखौनो आं इसोरनाव आर'ज गाबदों बिथांमोनहा मोजाङै रुजु रुमुयै रायजो जाथों आरो गोलाव संसार जालांनो हाथों आरो जाय रंसारि अदेबाला गयारिनि न'खरनि गासैबो परियाल आरो रंसारि जाहा फैला बसुमतारिनि जि न'खरनि परियाल गासैबो रुजु रुमुयै रायजो जालांनो हाथों आरो फैबाय थानाय समफ्राव बिथांमोननि संसार जालायनायाव आलो गोजोनै जाथों आरो जाय रंसारि जालांनाय बिथांमोनहाबो सोरगोआव आलो थाहैनो हाथों आंखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों आरो दिनैनि नैबे फाइनाल खेलाव जाय रायजो राजाफ्रा जोंखौ मदद आरो हेफाजाब होबाय नायनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। गासैबो रायजो राजाफोरनिसिम जोङो गोजोननाय बावदों। नैबे समाव जोङो जाय अफिसारफोर फैबाय जाय जोंनि आलासिफोर फैबाय बिथांमोननिसिमबो जोंनि फालनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जों जासिदों। नाथाय जोंनि माबानायफ्राव माखासे गोरोन्थि थादोंब्ला बे चेनेलनि गेजेरजों जों निमाहा बिदों जे फैबाय थानाय समाव जोंनि गोरोन्थिफोरखौ जों सुद्रायलांगोन बेखिनिखौनो मिजिंथिबाय आरो न'खरनि आरो जोंनि जि बड'फा युथ क्लाब बे बड'फा युथ क्लाबनि गासैबो अर्गानाइजार मेम्बारफोरखौ गोजोननाय आरो साबायखर बावनानै एसेयावनो फोजोबबाय। आं गिबियाव रुंसारि अदेबाला गयारी आरो फैला बसुमतारीनि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो जायगा मोनो बेनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो लोगोसेनो फारियैनो बिथांमोननि फिसाला जिबन बसुमतारी आरो अशक गयारी बिथांमोनखौ गावनि बिमाखौ आंगोनि बिमाखौ गोसोखांफिननो थाखाय जा बेयाव गोसोखांथि फुटबल बादायलायनाय होबाय बिनि थाखाय बिथां सानैखौ आं साबायखर जासियो। आं थारैनो गोजोननाय मोनदों जे बिथांमोननि जि दाता हिसाबै होनायाव जयपुख्रिनि बड'फा युथ क्लाबा बेयाव फुटबल गेलेहोनानै बे ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोनखौ जे गेलेनानै गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बेहाय खाबु होबाय। लोगोसेनो दिनै बे ओनसोला आसाम नागालेण्ड बर्डारनि मोनसे बयजोंबो मिथिजाथाव सिसुपानि बुङोब्ला मोनसे बयनिबो लुबैनाय नायनो लुबैनाय मिथिनो लुबैनाय बेबादि मोनसे जायगा आरो बेयाव आं नुनो मोनदों जे जेब्लानो फुटबलनि बोथोर फैयो बेयो फुटबलनि बा गेलेनायनि फोरबो बादि जायो बे ओनसोलाव। दिनै बेखौनो नोजोर होनानै जे बेहाय खेल गेलेहोदों आं सान्दों बेयाव 16टा फुटबल टीम फैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनिनो नै जोबथारनायाव नागालेण्डनि सांलाथां ना मा होनदों आरो बेनिफ्राय उरियामफारनि जयन्तिपुर गामिया फुटबल गेलेलायबाय आरो दिनै गेलेनायखौ बयबो गोजोननाय मोनदों मोजां मोनदों। आं बेनि थाखाय जाय गेलेगिरि बिथांमोना मोजां गेलेनाय दिन्थिबाय आं बिथांमोनखौ साबायखर जासियो। आं बड'फा युथ क्लाबखौबो साबायखर जासियो बेनि गेजेरजों जाहाथे जोंनि बे ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोननि गेजेराव रायजो जानायनि गेजेराव लोगो मोनलायनाय आरो खौसेथिखौ बिथांमोना बांहोबावनो हादों। इयुननि समावबो बेबादि गेलेनाया जाबाय थाथों आं बेखौ मिजिंथियो आरो साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोननिसिम आङो साफा जाहाथे इयुनाव सासे मोजां गेलेगिरि जानो हायो आरो गाव गावनि आथिङाव गाव गसंनो हायो बिदि जानो हायो आरो ओनसोलनि मुं लाबोनो हायो बेखौ आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबो आरो दैदेनगिरि बे ओनसोलनि गासैबो आरो गेलेहोगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावनाय आरो हामब्लायनायखौ दिनै जासिनाय जाबाय।